खुलुमलायबाय लोगोफोर मैयानि बारहुंखाजों बिफाङा बायनाय आरो ना मुदुफुल फिथाइया जोंहानि सिलाया जि दाखोर जाना दं। गुड मर्निं लोगोफोर आं दायो सिखारदोंल'सो आरो ओमफ्राय हराव इमान बार बारदों ना बेनिखायनो दंफां बायदों आरो जोंहा मुदुफुल दंफां बायदों। मानसि दाखोर जाना नै आं दायो मोखां सुहांहांनो सिला सिबग्रोबाय आरो बिराद दाखोर नुनायखाय मैया बार बारनाया बिराद दाखोर जादों आरो ना दाबो बार बारगासिनोसो हनै बिलाइया बिराद सिरिना दङ बैग्रि बिफाङा खाथियावनो दं नालाय ओमफ्राय बिलाइया बिराद सिरिना दं आरो दायो नै सिबगासिनो गारहैनोसै जाबोरखौ सिबखांनानै नै सिबखांबाय र' जेन थेन बार बारनानै बिराद दाखोर खालामफिनबाय मैयासो सिबनानै सावस्रांदोंमोन आं बिलाइफोरखौ आरो नै दाखोर जाफिनलायबाय आरो माथो खालामबावनो उफाय गैया बार बारबाय जेब्ला बिलाइयाथ' सिरिखागोन नङा होमबा नै गारहैनोसै आङो सिबखांबायहाय लोगोफोर नै दासो सिबखांनानै मोखां सुबाय आङो ओमफ्राय मोखां सुग्रोनोसै ओमफ्राय आरो मुदुफुल लायनोसै आरो दायो। गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय थाबाय दिनैनि आंनि बे गोदान भिडिअ नोंथांखौ गासैखौबो फरायना लाबोनाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बार बारदों जाहोना नै दिनै मुदुफुल दंफां बायदों आरो फांसे बायबाय मुदुफुल दंफाङा बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ नै जोंहानि मुदुफुल बिफाङा बायनानै दंफाङा ससे बायनानै सिरिबाय जा फिथाइ दंखायोमोन नै गिदिर गिदिरखौ माखासेखौ लांबावबायसो आं न'आव ओमफ्राय नै दंबावो मुदुफुल दंफां बायनानै मुदुफुल लाना फैदों गावसिनाव जा मोजां मोजां फिथाइ दंमोन फिथाइ बरहा दंफाङानो बायबाय आरो मा नै बिराद मोजां मोजांखा फिथाइया गिदिर गिदिरनो एफा बुरजा जाबायहाय मुदुफुला मा खालामगोनहाय इमान मोजां मोजांमोन नै दायो फिथाइफोरखौ जमा खालामदों आरो आं मोनसे जायगायावनो नै जा गिदिर गिदिरखा फिथाइया नै दायो आङो दंफां बायखोन्दाखौ खिन्थानोसै आरो नैयावनो नै बायनानै ससे गैखाला आरो बै फांसेयाबो देमबावबायसो देमनानै मालाबा बारबायबावबा बायगोनसो आरो नायलाय देमनानै दङ बे फांसेया बायसिगोनसो फांथाममोन आरो नै आं दायो बिस्कुट मोनथाम लाबाय आरो लोंसै दायो साहाखौ लोंनानै लागोनसै नै दायो आं ओंखाम ओंख्रिबो संखाबाय दायो ओंख्रि संगासिनो आरो मैया हरनि एसे थानाय दाउ बेदरजों आलुजों एवदों आरो आं भाजि नै दायो मोनबाय आरो खांसै नै जाथावथाव नुबायना लोगोफोर ओंख्रिखौ नै दायो मोनबाय बेदर संनाया ओमफ्राय दाहाय जासिगोन आरो दा दसे थाथ'नानै दाहाय जासिगोन दासो सा लोंदों नालाय दा दसे बाहेरायाव एसे बेरायनि र' राजाखौ लानानै राजाया नै बाहेरायाव थांनो ओंखारलांनो नागिरगासिनो थांनि र' दसे नै न' खाथिना थालिर दंफां बायजोब्बाय आरो इमान बुरजा थालिरा बायजोबखाबाय ओमफ्राय नै दंफां दंलायाबो लेमलाजोब्बाय बैग्रिफोराबो नै लेमदों ओमफ्राय आरो थिं आरो माइयाबो लेमजोब्बाय माइखौ खदाल जावै जावै गायनायमोन आरो बिराद खस्थ' खालामनानै बाबु बेरायदों नै राजाया ना थालिर गायदों आरो इसा बेखौ नाय नै जोङो माइना मोनाव बेरायफैलायबाय आरो ओमफ्राय नै इसा थालिर गायदों आं दायो नोंथांमोननो फुल दिन्थिनि आरो बायदेवा बिराद फुल गायो नै बिराद फुल गायनानै दङ बिबारबो बारदों माखासेया नै बेथिंबो दङ ओरैजायबो गायदों जा मोजां मोजां फुल गायनो हायो आरो ना बायदेवा आंथ' उदाया राजा थानानै एखेबारे बाबाय आं दाना जा समायखायो आरो फुल थाबालाय न'फोरा नै माइना मोना दायो मबाइल नायगासिनो आरो जोङो मेथाइ जाखांबाय काला जामुन नामा नै गोजा बायदेव आरो दादा मोनाबो जिरायनानै दङ दसे जिरायबाय बायनाया लामा बेरायबाय फुंनि
सिखारनानै राजाया गाबनायखाय दसे बेरायबाय आरो ओइजे ना राजा ओइजे खारलांनायखौ नायनानै मिनिदों राजाया नै इसोरना आरो थालिर गायनायानो बायबायनो आरो बारजों नै दायो फैफिनबाय आरो नै मा मोनबोखो फुल दालाय मोनबोबाय आरो दायो गायनोसै आरो दिनै बेरायनो मा लाबोखो जोङो राजाजों थांनानै नै खाथियावनो बायदेवा फुल दालाय दानबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बिनानै लाबोबाय आं मोनथाम हरबाय आरो मैथ्रु फिथाइखौ जाबाबो जाख'नो हायैनि इमान बुरजाखाय इथिंबो हरबाय आरो राननानै बायदेवमोननोबो हरबाय ओमफ्राय इथिंबो हरबाय आरो फुङावनो खाथियावबो हरबाय आरो ओमफ्राय नै बे फुला जफा गोमो बारो आरोना बिराद मोजां नुयो बारबाथाय बिबारखौ नै बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ बाय